Samo đây. Gơ JCB खांख्राया. Samo खननाया नायदो. बेसे मोजां दैयाव. माबायदि खनो? Friend. Naik dia besar. Samo, pura Samo konde. Hangsो जाबाय नामाथाय Samo kondeया hangsो बायदि. Samo ladai, Samo, khatal dong. Samo फिसायानो साबसिन गोथाव. खननायखौ नायदो. Samo konde Samo. Naidो irangna. Samoआ नायदो. सबायजों जानांगौ. सबाय खारै. गोथाव नङालाय ना बेसेबां मोनखो नों? रोंखाला नामा नोंनालाय? आंनासो बांसिन. होद नोंना खम. बारा रोङा नोङो. एसे मोजाङै खन. बुरजा खनना लानांगौ. बोथिनै. दैमायाव नै Samo खननो. जेजोंबाथ' खनसे जि बुरजा मोनगोन. सबायाव? Samo गोलाव खनदों Samo. बैयाव खननोसैलाय. नायदो बिसोर मा नागिरदों. हमना लायो. बेखौ नायदोब्रा बै फिरदिनखौ. Samo naगिरदों Samo. Samo ladai, Samo goलाव. Người doनोसै लाय बुरजा मोनलायबाय. नायदो. बिजों गवा Samo गोलाव नालाय जेबो जाया. नायदो ना साग्राफ्रा. बिदिसै सोदो. ना बुवालिखौबो मोनजायो बिसोरो बोरै हरनो जोंनोलाय. ना बुवालि मोनजायो बासोमोन.
साम' लादाय साम' एवनानै गारदाव हैनोसै मा गारखो बेबो जाजायोना नायदो साम' लादाय नागिरनाया माबायदि मोनो आबैयाबो दुगैदों आबैखौबो खिथानांगौ जों नै बेयाव साम' गिदिर जाद साम' लादाय एन्जरा दासो मासे मोनदेरदों नो गिदिरखौनो जाय माबेमोन नै बे गिदिरा बुन्दाना बुन्दि बुन्दासो आसान्दों फिसा दं साम' लादाय नागिरनाया नायदो औ नोंखायनो सामाया बे लावरे आमोनबा एन्जरा बुन्दिसो खनि फिसा दं नै साम' लादायखौ माबायदि हमो नंगौ बे साम' गोलाव मना गिदिर मनासो लाबाय साम' लादाया नै साम' लादाय साम' लादाय साम' गोलाव दे लखबद' साम' लादाय सेर लाबो सेर खोनाबाय अन्थाइ गालाबो दे लखबदो दे फ्रेन्ड सेफाला लाबो खोनाय दे बियो लादाव नों सेफाला लाबोखौ समान मोनस्लानांगोन खोनाबाय फ्रेन्ड थुरि दं थुरि अन्थाइ गालाबो औ साम' लादाय फ्रेन्ड लागाव अन्थाइ गालाबो सेर लाबो नो सेरल' 20 केजि सेफालाया लाबो मा मा बासौखो साम' फिसा दं बे साम' लादायखौ आलदा अन्थाइ नाङा फारल' लाबो साम' लादाय गोलाव जिसिबिया खांख्राया माबा दं नास्राय बुस्थु दं गोलाव दंलै गोलाव ना दंना गैलामोन बेयाव ना गैला साम' गोलाव लादायाव थागोबावगोन ओइलै नै नाया नै नामाला चुमलै आं हरबाय साम' गोलाव बे साम' गोलाव बेखौ रानलायबाय